खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी 34 बोसोर बर' हारिनि थाखाय संग्राम खालामबोनाय बारग' एनडिएफबिफोरनि जिउ जारिमिनफोरा गोबां दुखु साद जालायाव भुगिलांनायखौ बे समाव नुलांगासिनो दं। नंगौ थारैनो बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे समाव गोख्रों सोमावसारबोनाय आरो बेनि उनाव बर' हारिनि गेजेराव थामथि जा गोजोन गोरोबथा जादों बे गोजोन गोरोबथायाव मैखोमै सागानगिरि महरै बुङोब्ला बारग' एनडिएफबि एबा एनडिएफबि आफादा नाथाय बारग' एनडिएफबिफोरनि दिनैनि समाव जिउ जारिमिना गोबां दुखु गोनां जाबोगासिनो दं। सानफा एफा मोनसेनि उनाव मोनसे जेंनाया नुजाथिगासिनो दं गोबां बारग' एनडिएफबिफोरनि सोद्रोमाफोरनि जिउ जारिमिना। थिग बेबायदिनो फिन आरोबाव बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो गोलाव बोसोर 20-30 बोसोर बर' हारिनि थाखाय जाय बर' हारिया एनडिएफबिफोरखौ लानानै गोख्रों मोनसे गोग्गानाय मोनोमोन, जाय बर' हारिया एनडिएफबिफोरनि सोमावसारनायाव गोबां सिमां मिजिं सुजुनो हादोंमोन, नाथाय बै एनडिएफबिफोरनि सोद्रोमाफ्रा दिनैनि समाव बिथांमोननि संसार जानाय बिथांमोननि जिउ जारिमिना गोबां दुखु गोनां जाबोगासिनो दं। दिनैनि समाव थामहिनबा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जा एनडिएफबिनि मोनसे गोजोन गोरोबथा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबि आरो इउबिपिअ आफादनि गेजेराव जा भारत हादर एबा भारत सरकारजों जाबायदि गोरोबथा जादों बे गोरोबथानि उनावबो नाथाय गोबां एनडिएफबिफोरा दिनैनि समाव दुखु सैगासिनो एबा दुखु सैनो गोनां जागासिनो दं। गोबां बारग' एनडिएफबिफोरनि सोद्रोमाफोरा दिनैसिमबो जेलाव जोबथेसालियाव दङ। गोबां एनडिएफबिफोरनि केसआ दिनैसिमबो फैगासिनो दं। गोबां केस गेलेनो गोनां जादों। दा बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन दिनैनि गुबै खौराङानो जाहैबाय 20-30 बोसोर जिउखौ दान होबोना हारिनि थाखाय संग्राम खालामनाय एनडिएफबिफोरा दिनै माबे थासारिजों 34 बोसोर एनडिएफबि आफादाव थानानै दिनै गावनि उदैनि थाखाय 300 रांनि हाजिरा मावना जाफैनायनि उनावबो फिन केस गेलेनो गोनां जादों। फिन आरोबाव थांनाय 2012 आरो 14 मायथाइनि गोदानै केस फैदों CBIनि केस। गाहाय बुंनो थाङोब्ला बेयाव बि बख', एन बुगदाव आरो रांस्रावनाय मुंनि 3 बारग' एनडिएफबि बिथांमोननि मुङा फिन आरोबाव 2012 आरो 14 मायथाइनि केस बेयाव CBIनिफ्राय फैदों होनना बुंदों। बिथांमोना गोबां साननो गोनां जादों, गोबां गिखांनाय फैदों। जाय बारग' एनडिएफबिफोरा गावनि उदैखौ सुफुंनो, गावनि गथ' गथायखौ फरायसालियाव थिनहरनो, गावनि बिसि फिसायजों जयै रुजु रुमु संसार जानो थाखाय सानसेयाव 300 रांनि हाजिरा मावना जानाय एनडिएफबि सोद्रोमा, एनडिएफबिनि सोद्रोमा जा बारग' एनडिएफबिनि सोद्रोमानि न'आव एबा मुङाव दिनै CBIनिफ्राय बे समाव लिंहरनाय जादों, केस फैदों आरो बे केसखौ थोंजोङै CBIनिफ्राय फैदों होननानै बिथांमोना फोरमायहरदों। जेराव बे समाव बि बख' बिथाङा गोबां दुखु गोसोआव दावदाब लानानै फेसबुकनि गेजेरजों बिथाङा लाइभ फैनानै बाथ्रा बुंदों। बिथाङा दुखु खालामदों दिनैनि समाव गोरोबथा जाबाय। गोरोबथा जानायनि उनाव दैदेनगिरिफोरा सागानगिरिफोरा दिनैनि समाव मानो बारग' एनडिएफबिफोरखौ जेबो खौरां लानो हायाखै। दिनैनि जाबायदि बारग' एनडिएफबिफोरनि जिउ जारिमिन सानफानि उनाव सानफा दुखु, जेराव बिसि फिसायनि एबा गथ' गथायनि मेगनाव मोदै गनांदों। 300 रांनि हाजिरा मावनानै जाबाय थानाय बै बारग' एनडिएफबिनि न'खराव दिनै CBIनिफ्राय केस फैदों होननानै बे समाव लेटार फैदों होननानै दुखु खालामनानै बाथ्रा बुंदों। 3 बारग' एनडिएफबि बेबायदिनो आरो गुबुन गुबुन ओनसोलाव गोबां फैगासिनो दं, नाथाय बिथांमोना सोराङाव फैयाखै। गोबां बारग' एनडिएफबिफोरा दिनैनि समाव गोबां केस गेलेनानै न'खर बायलांदों, न' फाननो गोनां जादों, हा हु गासैखौबो फाननानै सिलिंखार खालामनानै केस गेलेनो गोनां जादों। थारैनो दिनैनि समाव बारग' एनडिएफबिफोरनि जिउ जारिमिना सानफानि उनाव सानफा गोबां बे समाव दुखु खैफोद खैदांदों, जुजिलांनो गोनां जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदों बिदिब्ला बि बख' बिथाङा एबा बिथांनि मुङावबो जा CBIनिफ्राय मोनसे केस फैदों। दा बेखौ लानानै बि बख' बिथाङा ससियेल साइटनि गेजेरजों माबोरै दुखु फोरमायदों, बिथांनि बे दुखु फोरमायनायखौ नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव लाना फैनि। आं दिनै लाइफआव फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय
बैसागो बोथोरब्लाबो दिनै बोरै असान्तियाव दं, माबायदि असान्ति जानानै थानो गोनां जादों, आं नोंथांमोननो फोरमायनो होननानै आं बे लाइफआव फैनाय जादों। मानोना जों मोनसे समाव संग्रामाव दङमोन। संग्रामाव थानानै संग्रामा फोजोबजाबायबो, सुक्तिबो खालामबाय। 2020 मायथाइनि 27आवहा सुक्तिबो खालामजाबाय। खिन्थु आं मैया दाखालि सानथाम सानब्रैनिफ्राय ओरैबायदि असान्तियाव थानो गोनां जादों। 14 बोसोरनि उनाव ओरैबायदि असान्ति जानानै जानो गोनां जादों। मानोना थांनाय जों संग्रामाव थानाय समाव आफाद हिसाबैनो जोङो गोबां बिथिङाव खामानि मावबोबाय। मा मावदों मा मावाखै बेखौथ' बुंनो गोनां गैबाय थाया, बयबो मिथिगौ, रायजो राजाबो मिथिगौ। खिन्थु जों साननाय बायदियै जों दिनै जि सुक्तिखौ खालामबाय, सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंनियाव बै आफादाव मावबोनाय जिफोर केस, बेफोरो दिनै आखबार जोंनियाव गोलैफैबाय थानायखौ जों नुनो मोनदों। इन्डिभिजुवेलि सोरबा सासे, सानै, साथाम बेबायदि केसाव जाबसिन जानाया जोंनि थाखाय बिराद दुखुनांथावना जानानै दङ। दिनै आंनाव फैबाय, गाबोन सोरनावबा फैगोन, समफोर सोरनावबा फैबाय, बेबायदियैनो दिनै फैबायानो थादों। दा बेखाय दुखु मोनदों, मानो बिदि जाखो। एक्सुवेलि बेखौ जों माबायदिहै फोजोबनाया मोजांमोन, बे साननो गोनां मोनसे माबा जानानै दं। दा गोदानै बेबायदि जुदि आरो हेरेसमेन्ट मोनबाय थायोब्ला, बेक्तिगत हिसाबै जों सिभिल लाइफ जाबाय, अभारग्राउन्डआव फैबाय, जोङो मानो बेबायदि हेरेसमेन्ट मोनबाय थानो गोनां जादों। बेक्तिगत भाबै आं स्पेसियेलि दाख्लै बावैनिफ्राय बैसागो बोथोरब्लाबो जोङो सान्ति थानोनो गोसो गैयि, सुखुयि बेबायदि मोनसे अबस्था जानानै दं। मावनायाथ' मावबोबाय, जाबाबो जायाबाबो संग्राम खालामबोबाय। खिन्थु साधारन जों केडार्सफोरा ओरैबायदि बेबायदि अबस्थायाव जुदि थानाङोब्ला, लिडारफ्रा मोजां अबस्थायाव थानानै जोङो जुदि बेबायदि अबस्थायाव थानाङोब्ला जोंनि थाखाय दुखुनांथावनासिन जेबो गैया। आरो बेफोर जाहोनफोरानो जाबाय जों गावजों गाव लिडारशिप गैयिनि थाखायनो बे अबस्था जानानै थानो गोनां जादों, आं बेखौ सानो। मोनथाम मोनब्रै आफादा गावफ्लेलांबाय, गावफ्लेनायनि उनावहा जोंनि गेजेराव बेबा बेखौ नायनो हाला, बेबा बेखौ नायनो मोजां मोनला, बे थासारिया जोंनि गेजेराव सोमजिबाय। दा बेखाय जों साधारन केडार्सफोरा दिनै हारासमेन्टखौ मोननो गोनां जादों। गतिके आं लिडारफोरखौ खावलायदों, जाहाथे जों नोंथांमोननिनो साफा साफा केडार्समोन, साफा साफा मावथिमोन, दायो एकट जानानै सान्ति सुक्ति जाखांनानै जों बिदि हेरेसमेन्ट मोनबा जों बोरैहाय
बबे लामाजों जों माबायदिहाय अबस्थायै जों थांनानै थानो हागोन? ओरैनो गैखाया। आंजों लोगोसे साथाम जों साथामनि मुङा दिनै फैदों। जोङो बेबायदि खालामजायोब्ला बेसेबां दुखुनांथावना। आंखौथ' बारो। जायफोर सानै दोङो बिसोरो मावथाबनानै एकदमबारे जाथिनि मावबोबाय, मावनानै दायो न'आव फैबाय अभारग्राउन्डआव। न'आवनो गोगोमै मावना जानायनि मोनसे परिबेसखौ बिथांमोना लादों। रानथाब खुनथाब सान्दुं अखा नेवसिनानै बिसोरो खामानि मावनानै गावनि जिबन जापन खुंलांनायनि मोनसे बेबस्था लादों। दिनै जुदि बेबायदि मानसिया बेबायदि अबस्थायाव गोलैनांगौब्ला, संग्राम खालामनायावथ' खालामबोबाय, टटेलि लाइफखौ नस्थ' खालामबोखाबाय। सोरबा 20 बोसोर, सोरबा 19 बोसोर, सोरबा 27 बोसोर, सोरबा 23 बोसोर, सोरबा 30 बोसोर, सोरबा 40 बोसोर। लाइफआथ' सेस जाबोखाबाय। दा दिनै अभारग्राउन्डआव फैनायनि उनाव बयबो मोजां मोनसे थासारियाव, मोजां मोनसे परिबेसखौ लानानै गावबा गाव न'खराव संसार जानायनि मोनसे सिमांखौ सुजुनानै गावनि न'खर परियाल बानायनानै थांना थालांनायनि मोनसे सिमां लादों। बे सिमाङाबो जुदि जाफुङाब्ला, बे सिमांखौ लानायावबो जुदि जों हारासमेन्टखौ जुदि मोननो गोनांब्ला, अब्ला जों बबे अबस्थाजों माबायदि सोलिनानै थानाया मोजां? दुखु नांदों। बेबायदि जानाङामोन। जोंनि केसफोरा जोबनांगौमोन। लिडारफोरनियाल' जोबना थानाय, लिडारफोराल' मोजां अबस्थायाव थानाय, बिदि जानाङामोन। ओरैबायदि माने गावनि केडार्सफोरनियाव गासिबो मोजां जा गाज्रि जा, सोरबा नायनो बानाय मोजां मोननाय बिदि खोथा गैया। मोजां मोनसे न'खर संसार जालांनायनि परिबेसखौ बयनोबो होनांगौमोन। जोबोरैनो दुखु नांथावना जानानै थाबाय। गोलाव समनिफ्राय जों बुजिबोबाय थादों, मोनथिबोबाय थादों, मोनदांबोबाय थादों। आं गुबुनखौ रावखौबो नाथ्रोदनानै सोरखौबा रागा जोंनानै बुंनो साना। मेनलि जोंनि एनडिएफबिनि लिडारफ्रा बेखौ एकदमबारे रुल लानांगौमोन। रुल लानानै खामानि मावनांगौमोन। खिन्थु बेखौ जों नुनो मोनासै। जोंनियाव फैदों दायो, दा बे गुबुननियावबो फैगोन। बेखाय जेबो जुदि इनिशिएटिभ गैयाब्ला, जेबो जुदि लिडारफ्रा सानाब्ला, जोंलाय सोरनि थाखायथो संग्राम खालामनायमोन? नोंथांमोननि बिथोनावनो, नोंथांमोननि बुंनायावनो, नोंथांमोननि कामानावनो जों मावबोदोंमोन। संग्रामखौ जोङो नोंथांमोनजों खिथु खिथु आगानजों आगान होफानानै जोङो आवगायफादोंमोन। नाथाय दिनै बे अबस्थाखौ जों जुदि जोङो दानि बेफोरबायदि बे अबस्थायाव जोङो बेफोरबायदि केस फैजाबाय थायोब्ला जों बोरै सोलिनांगौ? जोंहाबोथ' मोनफा मोनफा सिमां दोङो ना। जोंबो थांना थानायनि मोनसे जोंहाबो मिजिं दङ। सुक्ति खालामना जों पार्सनेलि मा मोनदों मा मोनाखै, मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो जों जेबो सानलाथ'। खिन्थु जोंनि केसफोरा जोबनांगौमोन। जों साफा साफा न'खराव संसार जानानै बिसि फिसा खुंलांनो हानांगौमोन। दिनैनि बे बेलायाव बुंनो गोनां बुंनो हानाय बयहाबो राइट्स दं। सोरनिबा न'आव गाबथाबनानै जों बुंनो हानाय जोंहा राइट्स दं।
जिहेतु नोंथांमोननि जों लोगोसे जोङो आगानजों आगान होफानानै साधारन केडार जानानै जों खामानि मावबोबाय बेवहाय जोंहा बुंनो राइट्स दं। जों जिहेतु मेन्टेलि टर्चार मोनदों जों जिहेतु जोंनि खर'आव मोनफा मोनफा बजाय जानानै दङ। जों बेबायदि केसजोंनो जुदि जुजिबाय थानांगौब्ला केसजोंनो जोङो थाबाय थानो गोनां जायोब्ला जों मा जागोन? लिडारफोरा सिन्था खालामनांगौमोन, बुजिनांगौमोन, इमान डिप्रेसनाव दोननाङामोन मानसिफोरखौ। जायहा सानै दङ बिसोरनि मोखांखौ नुबा नोंसोर गाबगोन, नोंसोर मिनिनो हानाय नङा, खुसि नुनाय नङा नोंसोर बिसोरखौ। मावख्रुबनानै जायो, रानथाब खुन्थाबै मावख्रुबनानै दङ दायो। आं बे नङा जे सोजानो गिदों, बे नङा। थांनांगौब्ला थांगोन, जेलावबाबो थांगोन। आं जेलाव थाहैनायखौबो गियाखै, खिन्थु इयुनाव सोरहाबाबाबो बेबायदि माबाया प्रब्लेमा फैगोन आं बेखौ लानानैसो बुंदों। जिफोरबायदि केसखौ दिनै जों जाबसिन जादों, जोबनो गैयै दुखुआ जोंनाव दा जानानै दं। बेखाय सिन्था खालामदो लिडारफ्रा। आं डिटेल्स खोथाखौ दा बुंथ'ला, डिटेल्सखौ आङो फोरमायथ'ला, मानोना गाबोन जों एटेन्ड जानांगौ। आं बेखौसो फोरमायदों रायजो राजानाव। जोङो हारिनि थाखायनो बहुत बोसोर संग्राम खालामबोबाय, गैयाबाबो 23 बोसोरखौ जों संग्राम खालामबोबाय। पार्सनेलि जों गतिके जों रावनिबो थाखाय नाङाखैमोन, हारिनि थाखायनो नांदोंमोन। आरो बिथांमोना जि आइडिय'लजि प्रिन्सिपाल, बिथां एनडिएफबिनि लिडारफोरनि जि आइडिय'लजि प्रिन्सिपाल, बेजों लोगोसेनो जों आगानजों आगान होनानै सासे केडार्स महरै जोङो बिथांमोनजों मावफाबोदोंमोन। दिनै नाथाय पार्सनेलि सो जाहैजोब्बाय गासैबो। न' डाउट एकर्डआव मा जादों मा जायाखै आं बेखौ बुंनो थाङाखैमोन, खिन्थु एकर्डनि गेजेरजों मा दङमोन बेखौ जोंहा मा मावनांगौमोन बेखौ मावना लानाया जोंनि एनडिएफबिनि लिडारफोरनि थाखाय अत्यन्त प्रयजनमोन आरो मावथारनांगौ गोनां मोनसे खामानिमोन। जों कर्टखौ जों डिनाय खालामनो हाया, कर्टखौ जों नासयनो हाया, इण्डियाननि ल'खौ जों नासयनो हाया। इण्डियाननि नों हाजार बाब्राबाबो ल'आ ल'आनोसै, बेयाव नोंबो गवा आंबो गवा रावबो गवा। बेखाय बेफोरखौ मावनांगौनि, बेफोरखौ गोथौयै सिन्था खालामखानांगौनि बयबो एनडिएफबि लिडारफ्रा बिबान दङ। मोनथाम मोनब्रै गावनानै थाबाय, दा गावजों गाव नायलायनो हाया, गावजों गाव मोखांजों मोखां नायनानै खोथा रायलायनो हाया। जोंनाव बे मोनसे साननाय सिन्था धारनाफोरानो जों बायदि केडार्सखौ बिराद अलखदाव लाबोदों। दिनै आंहा जादों 14 बोसोरनि उनाव जोंहा मोनसे केस फैदों। थांबाय बायदों बिनि न' माबा मोनसे राहा मोनगोन नामा, मा खालामनाया मोजां जागोन, माखासे सुबुरुनथाइखौ लानो थाखाय। खिन्थु जों मोजां सुबुरुनथाइखौ मोनाखै बायदिखौनो जों बुंनांगोन।
मिनियो सोरबा सोरबा एनडिएफबि लिडारफ्रा केसालाय केसानोसै बेखौथ' थांनांगोन खिन्थु बिनि सिङावबो जे बिनि आन्दोआवबो जे मा थाखोमानानै दं बेखौ एसे लिडारनि रुलखौ लानानै बिथांमोना साननांगौमोन।